जों दिनै गारि गायमा थानाय नक थारकेटाल थांनानै बागै जों दिनै सामुं खायनो नखौ लायजाक बागान टेरबिसि अफिस प्रजेक्ट जों दिनै मथानि जत मेम्बार गुरुं गुथुं खायै जों गातिनि सामुं थांना होनाय फायलायजाक जों जाक सामुं खायलेला लायजाक अलेलाफोर जों सेमिसा साकनि सरि स्रांयाबा जोंनि साक कसंलेला माने आजराबा जों टिबु नोंखा ताइखे जायमु सालायखा अजा जों दङ जोंनि जत गारि गामिनि मथानि जत फायले हेबनो जों अर्डे खायले सकबायखा इखौ मो खायसिनि जासनि जेनेरेल सेक्रेटारि सिन्ताखौ उपेन्द्र बो सामुङाव बसर बेलायखनो खिरखि थाङो तै बरनो दैदुलो तेव तंगरो चिनि मामा संरक नक नुमाना तेव गोरों गोरों चेनेल नरक नुखना चिनि मुखा चिनि चिनि डिभिजनालनि चिनि मामा प्रेसिडेन्ट दङ चिना गिया टिफाटि टिकालेना बा हामजागो बाहायफोरना जों मा थाव जों बजा जागानो जोंनो जुरिबो जों बरनो मांखाय जों माने काइटेन मिसिं दै लेबेलेंया कस माया हायफोन तिमनि साल साथं हिफोरनो चिन बागै काइटेर गाहाम देखना साल इगजाक हिफोरनो जों सामुखाइन दङ लेला मानद्रा नाबारबो सिजाक तेमनानो चाफुंनाय जों चिनि बुहुक दङ जों चिनि थाखनो सिन फुनुगलाक नाय दिसिना खरबो दङ चिनि चार्चनि फाउन्डार का सामागिनि नय नायमाना ट्रक ट्रक आं थां दङ आं केमेरामेन हंखाय आं निहार नों दाखुक निहार गारि गामि मथानि सिगलानि बेटा कटर हिनजागो दाखु जरा हंखाय हायफोरनो आं जुयाफोरनो अगराय बाक्सा अगराय साखाय आं सामु खानो खायो अबसर आगि जेंखा फोरनो तागला खेतायसा कतालखाय आं नानि फाजिं थां दङ पुरा मांनै जंनै सदियार इखौ मखाचिनि चार्चनि फैला फाउन्डार बते माया गोनां जब खाबो यगिया खाबो मिथिगिया खाबो नासला फाय आसकाय चंगो गिजा थायरो रिटर्न वासकाय मखाचिनि मा हेमन्त नौ नुमा खाना बो नुनाय आगिरो बखौ मा चेनेल लगो मिथिं लगो नुखना आयुग लगथ एबा कामखौ जों जाफुंनाय सिनि सिना डिभिजन प्रेसिडेन्ट सिमा मानो नंगौ नुगानो नपनो जत चेनेल नुखना बका जोंनो बेलायखेन जत सामु दैदुल आगे सिमि जों सामु दैबो फाय बजर बाइन दङ जेराय बेवखरा बायबो नटा किसा फरेंखना नुमानाय फेसबुकआव हयते अंगो इउट्यूब आं दारनाय निचा साखायने हेफन नक सेकन फेसबुक नुनाय सिनि सामु नुनाय मन हिसिङाव बाहायके सामु खायो जों लाइन लाइन खायो गासन हामबायदो तै सारि गथासे पाता गुनाय